नै दिनै जाहा मर्निंनि ब्रेकफास्टआ दाउदै दालिम काजु बादाम आलमन्ड बादाम थालिर निउ इयारनि नामावहाय आरो दा उनाव जाबावगोन फारि फारि माने फुङाव बेखिनिया जाग्रोसिगोन आरोना गुदुं गुदुं गरम गरम रेडि खालामगासिनो मारबे हायाव ब्रेकफास्ट जानोसै फैदो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै निउ इयारनि मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय थांनाय बोसोरावबो जोङो बे जोंहानि न'आव फैनानै निउ इयार एसे फालिनो होननानै सानदोंमोन नाथायबा थांनाय बोसोराव बोरै केनसेल जालांबाय आरोना ओमफ्राय नै देग्लाय जोङो आंबो बेयावनो दंफैखायो नालाय थांथ'वाखै थांसिगोनसो ओमफ्राय निउ इयारखौ एसे फालिलांनानै थांसै होननानै साननानै लाबाय ओमफ्राय जों दिनै निउ इयारनि थाखाय एसे जानाय मानाय खालामदों आरो एकदम सिम्पल ओमफ्राय जों जाथ'नो जोंहाबो निउ इयार फालिनायमोन होननाय बादिहै एसे ब्लग भिडिअ लालांसै आरोना न' मथो ओमफ्राय जायफोरा जोंनि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय जोंहा जिरि सनाया उन्दुदोंमोन ओमफ्रायो बाहेरायाव बामनानै लाबोनाय लोगो लोगो एसे नायबाय उन्दुना सिखारदानखाय मानसिया बिराद दलर आरो नङाबा उन्दुना सिखारदान नङाब्ला एसे मिनिहां माहां एसे फिसा फिसा माथो होयो आरोना एसे बुजिहांबाय नालाय सिनायहांबाय नालाय जोंखौ बिमा बिफा होननानै सिनायहांबाय ओमफ्राय दा निउ इयारनि थाखाय जोंहा दिनै मा जागोन बेखौ एसे खोन्थानोसै ओरैनोथ' बेयावहाय निउ इयारफोरावहाय जानाय मानायफोराथ' बेदरफोरानो जाखायो नालाय ओमफ्राय दा आङो माबा मोनजाया आरो अमाबो मोनजाया बयलारबो मोनजाया सोरबा आंखौ कमेन्टफोरावबो सोंहरदोंमोन आब'आ दा मा जाखो खोन्थाहरलाय ओरैलाय होननानै सोंहरदोंमोन ओमफ्राय आं जिरि सनाखौ मोनजेननायनिफ्राय अमा बयलार बेफोरखौ जाखाथाराखै आरो आं जाथ'खाथारनायबो नङा एसे गोबाव जानानैसो जागोन आरोना जेखि जाया मानो माला जायो देनां मिन्थिगोन आरो आं दायो जाथ'थारा बिनिखायनो जोङो जानायखौ लकेल दाउ लादों बयलार जाग्राफोरनो बयलार लादों ओमफ्राय नाबो लादों आरो नाखौबो जायो नालाय ओमफ्राय नाबो लादों ओमफ्राय दा जानायखौ जोंहा सेस्लायावनो रेडि खालामगासिनो जोंहा आदा जोंहा बिनानाव फंबाय बिसोर रेडि खालामगासिनो आरो ओमफ्राय एसे देखायलांनोसै मेम'रि दोनथ'नो ना नों माखौ बुंनो बुंला हेपि निउ इयार ना खनसे बुंबावदो हेपि निउ इयार बयनिसिमबो जोंनि साबस्क्राइबार नोंथांमोनाबो सोरहा बेबायदि निउ इयारखौ गाजा गोमजा फालिदों एसे कमेन्टफोराव खोन्थाहरलायलायदो जोंहाना बांद्राय गाजा गोमजा नङाब्लाबो सिम्पोल गाजा गोमजा आरो एसेल' गाजा गोमजा जिरि सना ओमफ्राय दा जोंहाथ' जिरि सनानि फेसखौ देखायनाय जाबाय नालाय ओमफ्राय सोरबाफोर नायसनबायाखैबा नायनोफोर गोसोब्ला थांनानै नायहैब्ला नुगोन आरो ओमफ्राय जेखि जाया मानो नोंथांमोना नायनानै रावबो गाज्रि कमेन्ट लिरनो नाङाथों बेखौ आरो आं खनसे बुंबावनाय जाबाय जाहानि फिसा सना माइनाव गोसियायै उन्दुलांबाय अन्थाव बाथावनो उन्दुबावबाय उन्दुनो हाखाथाराखैमोन गोदोनाया नायदावदाव जाबाय उन्दै गथ' नालाय खर'फोरा बारा ओरै सिदा जाजोबाखै बेखायनो एसे ओरै जायो आरो लाग्राफोरा एसे केयार खालामनानै लानो नांगोन ओमफ्राय दा बोथोराबो बिराद थान्दा नालाय बाहेरावबो बारा लाजाया जामुखौआ जिरि सनाखौ न'आव लाहैसिगोन ओमफ्राय आं भिडिअखौ एसे बानायबाय थासिगोन आरो मा जायो मा लोङो फैदो बिदिबालाय एसे देखायलांसै जामुता थांग्रोबाय मुथु न' सिङाव लादो जाहा जिरि सना माइनावखौ ओमफ्राय नै सेस्लायावहाय दायो टाइमा 4टासो जासिगोन आरो ओमफ्राय एसे सोरां बोरां जानो बोथोर थान्दाफोराव होननानै धुम दाम बानायगासिनो नै बेयावहाय मा दङ नै बियो जाहैबाय बयलारनि आइथिंसो ना मानि आइथिंथाय बियो बयलारनि आइथिं बियो बयलारनि खर' जिखिजाया बेफोरो बयलार आरो नै बेफोर हांनायफोरा बयलार गोनजा
ओमफ्राय नै बिथिंजाय ना ओमफ्राय बिथिंजाय मा एवनो नागिरदोंथाय हा लकेल नै बेयो जाहैबाय लकेल दाउ थेलेबलेब जों बांद्राय मेजेमखौबो मोनजाया नालाय बेनिखायनो एसे थेलेबलेब दाउखौनो लादों आरो ओमफ्राय नै आलुखौ एसे एवफ्रामनानै लाग्रोबाय इफोराव मा दंमोनथाय मिथिलाहाय नै दायो ज्रेम सेरसिगोन पियास सेरनानै लाबाय इयाव माबा लगायनायमोन अनिल हा आयो बे लगायनायफोरखौ देखायनायबा खम आराम जागौमोन ओमफ्राय नै बिथिंजाय दाउ लकेल संग्राया जोंहानि बिनानाव रुपुलु माने आं रुपुलु होनो आरो नामालाय रुपालि ओमफ्राय नै बिथिंजाय दाउ हांग्राया जाहानि आदा ओमफ्राय बिथिंजाय दङ नै जोंहा फंबाय माने जोंहा आफानि फंबायनि फिसाला फंबाय आरो बिसोर सानैया आदाजों आगैजों फंबायजों नै बे हांनाय फाला गोलैदों ओमफ्राय जाहारुफोरनिया संनाय फाला गोलैदों ओमफ्रायथ' दंबावो संनाया बेदर दंबावो जानाय मानायफोरखौ बारा देखाय जायाहाय लोगोफोर जेखि जाया संनानै दोनबावदों न' सिङावहाय बेखौ दा मोनायावहाय जागोन ओमफ्राय नैबेखौ दायो सवा बवा मोनानायनि सिगां जागोन आरो मोनथ'वाखैदां ओरैबायदि जाखाबाय अनजिया जिरि सनानि बिमा जानानै बिमा जाबाथ' मानसिफोरा बिराद जानो जायो होननानै बुङो नालाय अबेसे नंमारगौ आंबो बिराद माने गोथाव नुबानो जागोन जायो आरो नै ओमफ्राय बेफोरखौ बिराद गोथाव नुबाय जानोसो लुगैलायलांबाय आरोना मोननायालाय मोनथ'वाखै सायावलाय बिराद साइजनि जाबाय ओइथिंजाय जोंहा एकदम फिसा फिनला जि लामनाय फिसा फिनला खामानि एकदम मावगासिनो आरो एसेबां आराम जागौमोन न' जोङो इदि रुपालि हाय जारला जाबायना दा नै पार्टिया ओरैबादि गोगोम ओइ मासेल' फिसाखौनो हांखानोसै दे ओइ बे मोनबायदां माथो बे मोनसेया अरा गिदिरद्राय जादोदां अरा गिदिरद्राय जादोदांलै नोङो अरखौ फिसा होनानै गोबाव हो बिराद मोजांहै आरामनो जोंना साइड फारसे एसे माबाबाय आरो मोनहांहां जाबाय बिनिखायनो एसे बेलथायनानै होगारदों जोंना फंबाया मा मस्ला होखो बेफोरखौ एसे देखायनो मोननायबालाय मोजां जागौमोन 101टा मस्ला होदों आंबो बारा भिडिअ लाबाय थानो सोलाबासै नालाय बिनिखायनो मा मस्ला होखो बेखौ खोन्थानो हानाय नंला भिडिअआवहाय ओरैनोथ' बहुत मस्ला दङ बायदि आरोना नायनायाव दा बांद्राय मस्लाखौबोथ' जानोबो हानाय नङा बेफोरनो मा बेलाय बे जिरा मस्ला मिट मस्ला गरम मस्ला बेखिनियानो आरोना मिट मस्ला रेड चिली नैहाय अनजिया दाउ बेदर साखिनो होननानै खुरै थाइसे सामुस थाइसे लानानै फैबाय जोंना मोननायनि लामायाव फैबाय नालाय नै ओमफ्राय साखिना नायथारनोसै आरोना माबोरै जादों बेलाथिबो होदो न' उखुन्दैजोंनो बारा गोथाव नङाहाय गोथावबाबो ओमफ्राय नै बिथिंजाय आयो दाउजों पियासजों दुन्दिया लायगासिनो आयो मा जानो फ्राम जाजोब्बाय नै मोनबायदांहाय मोननायनि लामायाव फैबाय नै हनै बिथिंजाय जाहा मारबिनाया गाबगासिनो साखिदो नै अनजिया दाउ बिखा जानो बिराद मोजां मोनो नालाय ओमफ्राय दाउ बिखा साखिना नायनोसै आरो नै
दाउ बिखा Ini jangan muncul sembarang. जाबाय ini जाबाय नैहाय लोगोफोर थगायदो सानगोन हस्सा दाउ बिखा Bikin masih tahu nang betul betul bisa muncul sana. Nang tadi kan nama, ayo wangi favorite bus terus. Dah kayak yang itu. Kita masih nasi macam itu. गोथाव जादों बहुत गोथाव लकेल दाउ नालाय गोथाव जाखागोन ओमफ्राय मलार जाया मोनजाया ओमफ्राय मोनसे खोथा खिथानोसै आरो आं दाउ बिखा साखिनायावहाय आगोलावबो नुदोंमोन आङो मालायनि भिडिअफोरावहाय ओमफ्राय बाथ्रायाथ' बेसेबां सैथो मिथिला हनै बै मबाइलाव फन फैगासिनो दाउ खिथु जाबालायनो फिसा हिन्जाव मोनो इदि होननाय नुदोंमोन आरोना आङो भिडिअआवहाय ओमफ्राय सोरनिबा खुगानिफ्रायबो खोनानायमोन आङो दाउ खिथु माने प्रेगनेन्सि टाइमावहाय दाउ खिथु जाब्ला फिसा हिन्जाव मोनो इदि होननाय खोनानायमोन आरो ओमफ्राय बाथ्रायाथ' बेसेबां सैथो मिथिला ओमफ्राय दा आङो प्रेगनेन्सि टाइमावहाय बोरैबा दाउ लकेल दाउ जाबाय थानायावहाय बोरैबा दाउ खिथु मोनजाफ्लांनाय आरो ओमफ्राय मोनजाफ्लांनानै आङो सानबाय आरोना आंथ' भिडिअफोराव नुदोंमोन आरो मालायफोरनिफ्रायबो खोनादोंमोन दाउ खिथु जाबा फिसा हिन्जाव मोनो होननाय खोनादोंमोन ओमफ्राय दाथ' आंबो दाउ खिथु मोनजाबाय फिसा हिन्जाव मोनसिगोनदां होननानै सानफ्लांनाय आरो आङो जानाय समावहाय ओमफ्रायो मोनमारबाय जोंहा जिरिसना मोनमारबाय नै जोंना सासे फंबाया दासो मोनफैदों बियो बै जोंना दैजिरि गाथोन दं नालाय खाथियावनो बेयावहाय दसे बेरायनानै फैहैबायनो आरोना ओमफ्राय दासो जानबाय दे साखिनानै खोन्थादो देब्रा मा नै लकेल दाउआ ओरैबायदि गोथाव गोदौगासिनो मोदोमनाहाय आं बिखाखौनो मोनसे मोनासैहाय नागिर जाथारगौमोन बिखा मोनसे दङ दां मोजां नागिर उखुन्दैजों नांहाला नैलै माबिलाय दाउथुबसो ना मासो दाउथुबसो दां इमान गोजौ बेखौबो हांनानै जानो नागिरदों दाउ फिसा नै दाउ फिसा हांग्राया आरो माबिना हरा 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 ए मेंबाय साननो होनबा न' सिङाव साखिनो लाबोदों लकेल दाउ गोबाव जाबायमोन मोनजायैया नै जोंहा जिरिसना बिफाया जिरिसनाबा बामनानै जानो मोनथाखाय बेखायनो आं दौना होनो नागिरदों आलुखौनो होग्रोनोसै नै दायो जानायखौ जागायगासिनो बेलेगथि एकदमबारे दामखावदो जोंनाथ' दामनायबो दङ दंनाया ओमफ्राय जों बन्द खालामथ'बाय आरो जा जिरिसनायाबो उन्दुबाय नालाय जिरिसना उन्दुआबा आरो जानो मानो आं एसे माबा जाहैगोन नालाय खस्थ' जाहैगोन नालाय बिनिखायनो जिरिसनाखौ फुथुनानै दोनबाय आइया नेगासिनो ओइ जोंहा आफा ओमफ्रायो दायो आं माबा जादों आरो नै जानो लादों एसे साखिना नायग्रोबाय खावख्लाबसे गैला नै ना हांनाय ओमफ्रायो लकेल दाउ फिसा हांनाय आरो नै आयु लकेल दाउ फिसा हांनाया लकेल दाउ फिसाखौ हांनानै जाबाय ओमफ्राय गिदिरखौ भाजा एवनानै दोनदों ओमफ्राय जोंहा आफाया नै जागासिनो जोंहा आफायाबो ना जादों ओमफ्राय नैबे ना हांनायखौ एसे जानानै साखिनानै नायनो आरो हा सोरखौ ए नोंसोरखौ र' आं जानानै देखायग्रोनोसै ओमफ्राय लोगोआव नारें लादों एसे हजम जाहोलांहोनायनि ओमफ्राय पियासबो लादों आरो नाखौ जाना नायनि थुरसियाव लाखादों माबोरै जादों टेस्टआ एसे खोन्थानोसै जों आफाया आन्दाव जाफागासिनो आंजों लोगोआव
Bây giờ này cũng nè, sao vậy? Em này sao vậy? Yang một bên đây thật sao vậy? Sửa mặt thân rồi, Narin kemana? Xem là kadang benar nih. Nah, atau buat tes. Đâu pindah ke sana nih, Indra. Kami itu. Đâu pindah, đâu sen, đâu pindah. Happy New Year, Jimmy Green. Happy New Year, Year na tayo na. Berarti đâu sen, đâu pindah. Happy New Year. Happy New Year. Happy New Year. 2025. Alu try itu mah tuh yuk. No? Mặt nó được mặt. Dewa serang muda aja sih. Oमफ्राय जानाय मानायखौलाय बेसेबां देखायबाय थानो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरो दिनैनि दिनावहाय जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैगोन दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय Apa ya?